আরো এই সোলারা সফিবাই আমার তো লাগাই নাম্বার যাবে নহয় এই কিবা কৰিব লাগিব চেঞ্জ কৰিব লাগিব এই সানি নেই এটা কিবা এই তিনি সফিবাই না সবাই স্যার মোবাইল লাগাই যাবে না কিবে ওই লাগাইখে ওয়াইফাই আমি ননো কোন লাগাই ভাই नुहुरबा मोजां जागौमोनब्रा সবার দেখাছিবেন এই প্লেন দেখাতে সিটি ভাই एसे गाखोना नाहरसोना आरो গাখানাই যাই গাখানাই गोलैगोन सा গলিয়া দে গাখাंबाय দে স্কুল না হলে প্লেস আছে আমার नै आगाव न' गंसेनो जाजोबनो नागिरखायो बाब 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 ओइ नैबे न'निसो ना सलारा जाबायलै नैबे जाहैबाय गुरुबतीसे बियो नोङो बे वाइफाइ कानेक्सन बायदियानो जाहैबाय थारमाने नोङो बिनि गेजेरजों मबाइलाव नों बेसेबां खानदेरना दिनाव कनजुम जादों बेखौ नुबाय ओमफ्राय नोंनिफ्राय इपिडिसिएलआ बेसेबां लांदों नोङो मबाइलाव बिनि दारैनो नों नुजोबगोन आरो बेखौ सोरबा रावबो नों थगायनो हाखाया सोरबा जे थगायगोन मागोन बिनि खुनु सिस्टेमानो फैया आरो दा बिनि दारैनो गासिबो नोङो जेरै माइ बिजुलियाव जों नुयो बेबायदि सेम प्रसेसजोब आरो ओमफ्राय जेब्ला एपिडिसिएल नोंनो फन खालामगोन फन खालामनानै एक्टिभ खालामनांगौबा नोङो नैबेखौ नारखोनांगोन आरो बेखौ नारखोब्लानो बे एक्टिभ जाबाय खिन्थु दा नोङो फन हरागौ माने नों बेखौ दा नारखोथ' ओरै गथायनानै दोन जेब्ला एपिडिसिएलआ फन खालामनानै एक्टिभ खालामगोन होनब्लासो माबा आरो दा बे कारेन्टजोंनो सोलिथ'नानै दं जेबो सलारनि हाबाखै आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नोङो नैफ्राय नुबावगोन आरो बे सलारनिफ्राय फैनाय बे माबा बे इनभार्टार बे दा बाहायनो नों गासिबो बुस्थुफोरखौ नुजोबगोन आरो इन्टार डाउन आप ओमफ्राय बै एसि डिबिया बे 5 किल'वाट भल्टेजखौ बे लानो हायो आरो माबा ओरैनोथ' सलारा 3 किल'वाटल'सोमोन ना 5 किल'वाटसिमखौ बे अजन कन्ट्रल खालामनो हायोना औ अजन लानो हायो बे जाहैबाय मिटार बुस्थुआ गाज्रि नङालै गभर्नमेन्टआ गाज्रि होयो ना ओमफ्रा दा जों मानोथ' साबसिडिनि खोथा फैलायदों जों मानसिफ्रासो माबा माबि दा बेखौनो फसायबावो नैबे र' इतिया कत যাব চিলারাই ফোন করা নাই ফোন করে আসুন